ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर गिबिसिन सानावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि गोजोननायखौ आङो जासिहरबाय आरो नायगिरि साफ्रोमखौबो दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव वेलकाम खालामनानै लानाय जाबावबाय आरो। अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ आङो लाबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनांगोन आरो सोर बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदों आरो माबादि लिरनानै हरदों बेखौ नोंथांमोननो सिनायथि बा फरायनानै खोनासंहोनो थाखाय आं बे समाव आखायाव लाबाय। ख्रिस्ट'नि अनजाग्रा बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै गोबांथार कमेन्टारफोरनि गेजेरजों बिथां कमेन्टारफोरनि गेजेरजों गोबांथार समाव जों दिनै फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मिथिनो बुजिनो बा सोलोंनो जों मोनगासिनो दङ। आसा खालामदों दिनैबो जाय बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदों बे कमेन्टनि गेजेरजों मा मोनसे मिथिनो मोनैखौ मिथिनो मोनगोन होननानै आङो मिजिंथिहरबावदों आरोखि ना नायगिरि बयनिसिमबो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, आं बे समाव नोंथांमोननो सिनायथि होनो सानबाय सोर बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदों आरो बिथाङा सोर। बे समाव आङो सिनायथि होनि, बिथांनि नामानो जाहैबाय जयन्त नार्जारी। बिथां जयन्त नार्जारीखौ आङो बे समाव वेलकाम खालामदों दिनैनि बे भिडिअआव। आरो जुदि बिथां जयन्त नार्जारीया आंनि बे भिडिअखौ नायसंदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आङो खावलायहरनाय थाबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां जयन्त नार्जारीया आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट हरदों। बिथांनि कमेन्टआ बेनो जाहैबाय, पाबा मा? गोबां समाव मानसिफ्रा सोङो पाबा मा? गोबांथार समाव बेखौ मानसिफ्रा सोङो होनदों पाबा माब्रै इसोरनिफ्राय गोजानाव लाङो आरो जोबथारनायाव माब्रै थैनायाव लाङो? बे टपिक सायाव मेसेज लाबोनो हागोन नामा? लाबोनो खावलायहरबाय र'। प्रेज द लर्ड। बिथां जयन्त नार्जारीया आंनो बेबायदि कमेन्टखौ लिरनानै हरदों। आसा खालामो नोंथांमोनाबो बिथां जयन्त नार्जारीनि कमेन्टखौ खोब गाहामथारैनो रोखायैनो मिथिबाय होननानै आङो नायगिरि बयनिसिमबो मिजिंथिहरबावबाय आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेवहाय सोंदों जाहैबाय जयन्त बसुमतारीया, मानसिफ्रा सोंनो जाहैबाय जे पाबा मा? ओमफ्राय गोबां समाव मानसिफ्रा सोङो ओमफ्राय पाबा माब्रै इसोरनिफ्राय गोजानाव लाङो? बिथाङा मोननै बिराद गुरुत्व पइन्ट आंनो कमेन्टखौ लिरनानै हरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां जयन्त नार्जारीजों लोगोसे जों दिनै बेखौ सोलोंनि। गोथार बाइबेलावहाय दिनै जोंनो फोरोङो बा लिरनाय दंबा दिनै जोंनो मिथिहोयो जे इसोरनि आयेनखौ सिफायनायानो दिनै पाप। इसोरनि आयेनखौ मानियाब्लानो इसोरनि आयेन, इसोरनि हुकुम आदेशफोरखौ, गोथार बाइबेलनि लिरनायफोरखौ मानियाब्लानो पाप जायो। बेखौ सिफायनायानो दिनै पाप। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों। अब्ला जों बे समाव मिथिनि, जों गोबांथार समाव इसोरनि आयेनफोरखौ, गोथार बाइबेलाव लिरनायफोरखौ जोङो माब्लाबा ब्रेक खालामो, जों सिफायो, जों मानिया। अब्ला नायदो, जोंनियाव बेजोंनो पाप जाबाय ना? बेजोंनो दिनै जोंनियाव पाप मावनाय जाजेनबाय बा जोंनाव पापा हाबजेनबाय। अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों। अब्ला बे समावहाय आङो नोंथांमोननो मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि। जेसाया बिजाबनि 59 बालामनि 1निफ्राय 2सिम। Isaiah chapter 59 verses 1 and 2. Dear friends, आं फरायनि जिसुनि मुङै। नाय, फोरबोनि आखाया गुसुं नङा
जे बियो बिजों बासायनो हाया एबा बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया नाथाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब थांखिदों बियो खोनासंनो हाया आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरखौ खुब खामथारैनो खोनाबाय ना मा होननानै बुंदों बिथां जयन्त नार्जारिनि कमेन्टआव जे पापा माब्रै इसोरनिफ्राय जोंखौ गोजान खालामो बा गोजानाव लाङो ना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा जोङो बे समाव मिथिनो मोनबाय जे बे इसोरनि आखाइया गुसुं नङा नोंखौ बासायनो रोङै बेनि खोमाया खसा नङा नोंनि गाबज्रिनायखौ खोनासंनो रोङै नाथाय खोथाया बेल'नो जाहैबाय जे नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ होननानै बुंदों इसोरनिफ्राय गोजान खालामबाय मिथिबायना दा बिथां जयन्त नार्जारिनि कमेन्टआव दंमोन पाबा इसोरनिफ्राय ना माब्रै गोजान लाङो पाबा माब्रै इसोरनिफ्राय गोजानाव लाङो बेबायदि दंमोन अब्ला बे समाव बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जों दिनै मिथिनो मोनबाय जे इसोरनि आयेनखौ सिफायनायानो पाप जायो नालाय ओमफ्राय बे पापानो इसोरनिफ्राय जोंखौ गोजान खालामो जों बे इसोरजों सोमोन्दोआव खाथि दंमोन नांजाबलायनाय क्ल'ज रिलेशनशिप जे जोंहा इसोरजों दंमोन जों इसोरनि आयेनखौ सिफायनायखाय पाप मावनायखाय बे पापानो जोंखौ क्ल'ज रिलेशनशिपनिफ्राय जोंखौ गोजान खालामो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर एग्जाम्पल होनोसै आं मोनसे साप'ज दिनै संसाराव थांनानै थानाय समाव जोंहा क्ल'ज आंगो लोगोफोर थायो बे लोगोफोरनि गेजेराव जुदि जों गाज्रि मोनलायनाय दुखु मोनलायनाय जायोब्ला जोङो गोजान जायो थिग बेबायदिनो इसोरनि नोजोरावबो बा इसोरनि सिगाङावबो पाप मावोब्ला मा खालामो गोजान जानो गोनां जायो ओंखायनो लिरदों नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब थांखिदों बियो खोनासंनो हाया ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोरजों बे समाव आसा खालामो नोंथांमोन नायगिरि साफ्रोमबो क्लियार जाबाय रोखा जाबाय बिथां जयन्त नार्जारियाबो आं मिजिंथि हरदों जे पापा माब्रै जोंखौ इसोरनिफ्राय गोजानाव लाङो दिनै बेफोरबायदियानो जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो बेबायदि पापफ्रानो इसोरनि आयेनखौ सिफायनायानो इसोरनि आयेनखौ मानियैयानो पाप बा मानियैनि थाखायनो जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिखौ आरो दिनै बेल' नङा आरो बिथांनि कमेन्टआव दंबावो मा पापा माब्रै थैनायाव लाङो ना बिथां जयन्त नार्जारिनि कमेन्टआवहाय अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर नंगौ राइट पापा जोंखौ थैनायाव दैदेनलाङो sin lead us into death पापा जोंखौ थैनायाव लाङो बा दैदेनलाङो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर मिथिबायना पापा रायोब्ला हुदा जायो आरो बे हुदायानो रायोब्ला थैनायाव जोंखौ दैदेनलाङो जोंनि गोबांथार मोजां बेबायदि ख्रिस्टियानफोर दिनै दङ बा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला बिमा बिफा बिब' बिनानाव बिदा फंबायफोर दिनै दंसै जे पापजोंनो उसिफावनानै बे पापजोंनो दिनै थैनो गोनां जादों आरो बे इसोरनि आयेनखौ सिफायनायखाय इसोरनि आयेनखौ मानियैनि थाखायनो इसोरनिफ्रायबो गोजान जानानै दङ अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जों बे समाव बाइबेल मोनसे फरायनानै नायनि पापा माब्रै जोंखौ थैनायाव दैदेनलाङो आं बे समाव फरायनानै खोनासंनि रमनि 6 बालाकनि 23 सिरि Romans chapter 6 verse 23 Dear friends, there is written like this मानोना पाप मावब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन बे जाबाय थैनाय नाथाय बेनो इसोरनि ओरैनो होनाय दान जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'जों खौसे जानानै जोबनाय गैयै गोथांखौ मोनना
आसा खालामो खुब गाहामथारैनो नोंथांमोना बे बाइबेल स्टोरिखौ खोनाबाय जोंनि बुहुमाव थांनानै थानाय मानसिफ्रा गोबांथार समाव ठाट्टा गेलेयो ठाट्टा बाथ्रा सोङोना फाबा गोजाना गोसोम होननानै सोंबायग्रा हाजिदावग्रा बेबायदि मानसिफोर दिनै दङ अब्ला जोङो बे समाव मिथिनो मोनबाय जे पाप मावोब्ला पापनि फिथाइखौ जों मोनगोन नोंथाङाबो मोनगोन जों जुदि इसोरनि बिसास जानानै जिसु ख्रिस्टखौ मोननानैब्लाबो मोजां आदेश मोजां हुकुमफोरखौ मोननानैब्लाबो जों जुदि पाप मावोब्ला बे पापनि फिथाइखौ दिनै जों मोनगोन दा बे पापनि फिथाइयानो जाहैबाय थैनाय अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे पापानो जोंखौ थैनायाव दैदेनलाङो दा इसोरनि आयेनखौ मानियानो पाप नालाय इसोरनि आयेनखौ सिफायनायानो पाप नालाय थ' बे पापनि फिथाइयानो जाहैबाय थैनाय जिउनिबो थैनाय आरो मोदोमनिबो थैनाय अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय आंबो एसे गिबि एग्जाम्पल होबाय क्ल'ज रिलेशनशिप होननानै आरो क्ल'ज रिलेशनशिपनि गेजेराव दुखु मोनलायोब्ला गोजान जायो होननानै नाथाय जोंनि गोथार बाइबेलाव बेबायदि बुंबाय जे रमावहाय जे फोरबो जिसु ख्रिस्टजों खौसे क्ल'ज रिलेशनशिपआव थानानै बेसोर खौसे जायोब्ला मा जायो होननानै बुंदों मा होननानै बुंदों ओरैनो होनाय दा जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टजों खौसे जानानै जोबनाय गैयै गोथांखौ मोनना जों जुदि पाप मावब्लाबो जों गोरोन्थिब्लाबो इसोरजों जुदि जों खौसे जायोब्ला इसोरनि आयेनखौ सिफायाब्ला मानियोब्ला आरो बे इसोर जिसु ख्रिस्टजों खौसे जायोब्ला जों जोबनाय गैयै गोथांखौ जों मोनगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोन बयबो बिथां जयन्त नार्जारिनि बे कमेन्टनि गेजेरजों पापा माबोरै पापा मा आरो पापा माबोरै जोंखौ थैनायाव दैदेनलाङो खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय बिथां जयन्त नार्जारिजों लोगोसे बयखौबो बा नायगिरि साफ्रोमखौबो बेखौनो मिजिंथिहरनानै गाहामथारैनो बुजिबाय होननानै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं कमेन्ट भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोनथोंसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय